35 हेक्टर, 35,000 हेक्टराव दै सारनायनि बेबस्था मोनो। आरो बेनिखाय बेनि दैनि सायाव गोबां रायजो राजाफ्रा थांनानै दं। खिन्थु गोबाव जानायखाय बे प्रजेक्टनि मेइन जिथु बान्दो, बियो एसे गाज्रि जाबाय। बेखौ रिपेयार खालामनायनि प्रयजन दं। केनेलफ्राबो बहाबा बायबाय आरो बेखौ रिपेयार खालामनायनि प्रयजन। दा बे गासै बाथ्राखौ लानानैनो बेखौ जे रिपेयार खालामनांगौ, बेखौ जे आरो मेनटेन खालामनांगौ, बेनि थाखाय फान्ड नांगौ जादों। दा बेबायदि फान्ड स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय थांनाय समफ्राव होनाय होआखै। आरो बेखौ इरिगेसन प्रजेक्ट, आसाम गभर्नमेन्टनि जिथु इरिगेसन प्रजेक्ट, बेयो टटेलि नेग्लेक्ट खालामनानै दोननाय, गारसोनानै दोननाय बायदि खालामदों। दा बेनिखायनो बान्दो कमिटिनि जिथु वाटार इउजार्स कमिटि, बिथांमोना बेखौ सिन्था खालामनानै बेखौ जे थाबैनो रिपेयार खालामनाय प्रयजन, बेखौ सिन्था खालामनानै चिफ माबा बिटिसिनि चिफ बिथांखौ हांख्रायना लाबोदों। आरो लाबोनानै बिथाङा दिनै नायफैबाय। नायनानै जिखिनि नुबाय, बेखिनिखौ नुनानै इमिडियेट माबानो थाखाय, पारमानेन्ट माबानो थाखाय, खिन्थु इमिडियेटलि 20 क्रर थाखा बिथाङा होगोन होननानै खोथा होलांबाय। आरो जों आसा खालामदों जे बे 20 क्रर थाखाखौ मोनोबा अन्तत जों बिनि जिथु इमिडियेट जोंहा रिपेयार खालामनो गोनां, बेखिनिखौ रिपेयार खालामनो हागोन, फोसाबनो हागोन, फाहामनो हागोन। आरो अन्तत जों 60 बोसोरसो बेखिनि ओनसोलनि रायजोफोर दै मोननाय बेबस्थाखौ खालामगोन। बिनि अनगायैबो जाहाथे बे मेइन केनेलाव दै, बे हाजोनि दै जानायखाय बाला अन्थाइ दै समान समान खारबोफायो। खारबोनायनि उनाव जा केनेला भर्ति जायो। 2-3 साननि भितरावनो 3 फुट 4 फुट गोजौ गाहाम बाला फबो। आरो बेनिखाय बेखिनिखौ क्लियार खालामनो थाखाय, बेखौ जावबाय थानो थाखाय मोनसे जेसिबि नांगौ होननानै जा बान्दो कमिटिनिफ्राय खावलायनाय जादों। बे मथे बिथाङा जा चिफ बिथाङा गाबोननिफ्रायनो मोनसे जेसिबि हरसिगोन बान्दो कमिटि। आरो बिथाङा बेखौ लानानै बे सिल्टखिनिखौ क्लियारेन्स खालामबाय थायोबा दैया रेगुलार थांबाय थागोन आरो जोंनि रायजोफ्रा अन्तत आबाद मावनाय जेबो असुबिदा जानाय नङा। बेखे जोंनि रायजो राजाफ्रा बेखौनो मोनो जे 12 मासै दै मोननायनि बेबस्था खालामनांगौ। अब्ला जों बे ओनसोलाव थानाय रायजोफ्रा 12 मास खेथि खालामनो हागोन आरो अब्लासो जों रांखान्थिनि बिथिङाव जौगाखाङो। आरो बे खोथाखौ सिन्था खालामनानैनो दिनै बे 12 मास खेथि खालामनायनि सुबिदा होनो थाखाय बे 20 क्रर रां इमिडियेटलि हरगोन होननानै जा मानाव गेदेर चिफ बिथाङा खोथा होबाय। आरो जों आसा खालामदों बेजों जों अन्तत मोजां मावनांगोन। टटेल माखिनिखौ जोंहा रिपेयार आरो रिनिभेसनखौ खालामनोबा फ्राय 200 क्ररसो जों थाखा नांगौ जायो। खिन्थु बेसेबांखिनिखौ जों काउन्सिलनिफ्राय हरनो हाथ'वा। बेनिखाय जों काउन्सिलनिफ्रायनो 20 क्रर हरनायनि खोथा बिथाङा बुंबाय। आरो बाखि रां जिखिनि नांगौ, बेनि थाखाय जों डिपार्टमेन्ट, सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि वाटार रिसर्सनिफ्राय जों बेखिनिखौ लाबोनायनि एसे लाहार फाहार खालामबाय थादों। जों आसा खालामदों जों स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायबो बेखिनि खामानियाव हेफाजाब जों मोनगोन। आरो जों बेखिनि हेफाजाब मोनोबा अन्तत नैबे धनसिरि इरिगेसन प्रजेक्टखौ अन्तत लं टार्मनि थाखाय ओनसोलनि रायजोफोर दै मोननायनि बेबस्थाखौ जों खालामनो हागोन। नाथाय मोनसे समाव स्टेटआ बेखौ बन्द खालामनायनि मोनसे थांखिया ना। जाया। ना, बेखौ बन्द' खालामनायनि खोथाथ' फैया। खिन्थु नुबोदों जे थांनाय समफ्राव जोंनि डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा बेखौ रां खामायनायनि मोनसे फेक्टरि बायदिसो बाहायदोंमोन। गोबां समाव नुबोदों जोंहा किसुमान थिकादारफ्रा खामानि मावालाफानो फल्स बिल होनानै, फल्स एस्टिमेट मा खालामनानै गोबां रां दिहुननाय जादों। बेखे ओरैबायदि मोनसे समाव नुदों जे जि खामानिया फार्स्ट जिथु टेन्डार, बिनि एस्टिमेटआ 6 क्ररमोन, बेखौ खामानिखौ लासैनो बोसोरसे बा 2 बोसोरनै फोजोबालासिनो गोलाव सम मावनानै एस्टिमेटखौ रिभाइस खालामै खालामै 29 क्रर हालागै खालामहैनाय। अथस खामानि बे 6 क्ररनियानो खामानि, बेखौनो जा थाखा जानायनि माबायाव पलिसियाव दिनै अफिसारफोर आरो थिकादार ज' जानानै जि खामानिया 6 क्ररल'मोन एस्टिमेटआ अरिजिनेलि, बेखौनो एक्सटेनसन खालामै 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 29 क्रर हालागै बिल दिहुननाय बेबायदि रेकर्डबो दं। जास्ट बेखौ इनकाम खालामनाय मोनसे इनकाम सर्स हिसाबैसो गोबां थिकादारफोर आरो अफिसारफोर बाहायदों। बिनि फलावनो बे खामानिया मोजां जायाखिसै। खिन्थु जों जिबायदि एस्टिमेट खालाम, जिबायदि एस्टिमेट, जिखिनि खरस खालामदों सरखारनिफ्राय, बेखिनिखौ प्रपारलि इउटिलाइज खालामनायबा बे माबा इरिगेसन प्रजेक्टआ गोजोर जागौमोन, लं लास्टिं जागौमोन। बेनिखायनो जों बेखौ बन्द खालाम होनो हाया, खारन बिनि सायाव जोंनि रायजोफोरा थांनानै दं आरो जों बेखौ फोसाबनानै फोथांना लाखिनांगोन।